खुलुमबाय। आंनि सोरां वार्ल्ड इउटुब चेनेलाव बिटिसि बासिनि साफ्रोमबो आइ आफा आदा आगै आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय बावहरनायखौ आं नोंथांमोननो जासिहरबाय। आङो मोनसे गोदान माने मोनसे भिडिअ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैदों। बे भिडिअआ राजखान्थियारि, माने बर'फोरनि गेजेराव दा एमपि इलेक्सननि दं दं हाव हाव मोनसे राजखान्थियारि बारहावा बारदों। बेखौ लानानैनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैदों। बर' माहारिनि गेजेराव दिनै गोबां माने राजखान्थियारि बारा उल्थां फाल्थां, मालाबा माने इउपिपिएलाव मार्साब जानाय, मालाबा बिपिएफआव मार्साब जानाय, थांलाय फैलाय आइ आफाफोरनि बिदा फंबायफोरनि माबा मोनसे सुबिदा जागोन नामा, बेफोरबायदि थासारिखौ लानानै मार्साब जालायलायबाय थानायखौ जों नुदों। बेनिया बैनाव, बैनिया बैनाव। नाथाय जों सैथोखौ बिसार खालामोबा जों नुगोन जे बिपिएफ दोलोआ बेसेबां माने हारिनि थाखाय खामानि मावबोखो आरो इउपिपिएल दोलोआ दिनै बेसेबां हारिनि थाखाय खामानि मावबोखो। दिनै इउपिपिएल दोलोआ देरगोन मुलाखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो होननाय बादि बिथांमोननि जि खामानि मावबोनाय जोङो बेखौ जिर'आव जों नुबोदों। मानोना सुक्ति जानायनिफ्राय, बिटिआर सुक्ति खालामनायनिफ्राय दिनै बर'फोरखौ माबादि कन्डिसनाव लाबोखो बेखौ जों नुदों। मानो होनोबा सुक्तिनि गेजेरजों जों नुदों बेवहाय बर'फोरनि मोनसेबो जौगानायनि लामा राहा लामा गैया। जे साख्रि मोननांगौमोन साख्रि होनो हादिया, खालि साख्रिनि बाथ्रा बुङै बुङै रायजोफोरखौ लफायदों, इयुथफोरखौ लफायदों, सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायदों आरो बेबायदिनो गोबां माने हारिखौ अलखदाव खोख्लैनायखौ जों नुदों। एनडिएफबिफोरनि सुक्तिनि गेजेरजों माने हारियाव सान्थि लाबोनायनि मुङाव बिथांमोनखौ अलखदाव खोख्लैनायखौ जों नुदों। मानो होनोबा बिथांमोननि केसफोरा सुक्तिनि गेजेरजों उद्धार जायाखैसै, जों बेखौ रोखा नुखाबाय। दा बेफोरखौ नुसेयाव दिनै माने इउपिपिएल दोलोनि रायजो राजा बा आइ आफा बिथांमोना दिनै मानो मेगन नुवाखै, बिथांमोनखौ मानो दिनै मदद होनो ओंखारबोआखै? ना एनडिएफबिफ्रा बर' माहारिनि मानसिफोर नङामोन नामा? बे मोनसे गिदिर सोंलु। दा जों नुदों क'क्राझार 1 नं लकसभा बिसायख'थिनिफ्राय मैया इउपिपिएल दोलोनिफ्राय दानि सिदली चिरांनि माने एमएलए जयन्त बसुमतारिखौ बिथांमोना केन्डिडेट महरै फोसावबाय। आरो बिथांनि हालसालखौ जों मिथिगौ जे बिराद अहंखार भायलेन्सनि सासे मानसि बियो। आरो जों नुबावदों बियो एसेमब्लियाव सोरखौबा सोबानाय बायदिसिना, जों बेफोर गोसोआव रेकर्ड दंजोबो। माने खुनु डिसिप्लिन गैयि सासे एमएलए बायदि बियो। दा बिथांखौ केन्डिडेट फोसावनायाव जोंनि बिपिएफ दोलोनि रायजो राजाफ्रा दिनै खुसि मोनखांदों, दैदेनगिरिफ्रा खुसि मोनदों। मानो होनोबा हारियाव बिथांनि जेबो बिहोमा गैया, जेबो खामानि मावबोनाय बिथांनि रेकर्ड गैया। दा जों बेखौ नुबोदों, मिथिबोदों। दा बेनिखायनो बिथांखौ मदद होनाय माने हारिया खहा जानाय आरो बिथांनिफ्राय जों जेबो मोनथावथाव गैया। बिथाङा जोंनि रायजो राजाखौ माबादि थगायदों आं नोंथांमोननो दाख्लै खोन्थानि। खुंग्रिंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव मोनसे दाखालि अंगनाबादि सेन्टार आइसिडिएस सेन्टार मोनसे बियो फाउन्डेसन खालामदों भुरुबस्थि होननाय गामियाव। दा बे भुरुबस्थि गामियाव खुनु माने फुराना सेन्टारबो गैखाया, बाहाय वार्कारफोर गैया। दा रायजो राजाफ्राखौ मोनसिगोन होननानै बे जायगायाव फाउन्डेसन खालामदों। नोंथांमोना नै माबाखौ नायलांबानो जाबाय, बिथां फाउन्डेसन खालामनाय अन्थाइ खाम्फाखौ नायलांदो। आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय हगारबाय नै। बेखौ नायलांबानो जाबाय। दा बेबादिनो जों नुलांबाय थागोन बिथांमोननि केन्डिडेटआ बेसेबां भट आदाय खालामनो हायो। आं बिथांमोना आसा खालामदों जानांगौ जे जोंजों बिजेपि दङ, एजिपि दङ आरो बिदिनो गन' सुरक्षा पार्टिनि रायजो राजाफोर दं, जों जेरैखिजाया गोरलैयैनो देरहानो हागोन बेखौ सानदों। आरो खाम्फा बरगयारिजों कम्पेरिसनाव बिथांमोना मोनदांदों जानांगौ बे सासे सिम्पोल माने 14 चिरां दुवार ब्लकआव जेनबोनाय खाम्फा बरगयारिया जोंजों चेलेन्ज बहा खालामनो हानो बेखौ मोनदांदों जानो हागौ। नाथाय हारिखौ लाखिनांगौनि खाथिरथायाव हारिनि मान मर्जादाखौ फोथांनानै लाखिनांगौआव दिनै माने बिपिएफआव रायजो राजाया बेसेबां कनसियासै गोसो सिङाव दङ आरो गावसोर दुखु होनाय रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब बिपिएफनियाव मदद होनो बेसेबां आवगायबोदों। बिथांमोना जेला इलेकसन बायनानै रिजाल्टखौ बिपिएफआ देरहासारनायखौ मोनगोन अब्लासो गावसोरनि गोरोन्थिखौ बिथांमोना बुजिगोन। दा आं बेखिनिखौ बुंबाय, नोंथांमोना नुगोन बिजेपिया दिनै बिपिएफखौ सिं सिं मदद होनो आवगायबोबाय थादों, बेखौ जों नुदों। बेनिखायनो दिनै मुस्लिम भटफ्राबो बिपिएफआवनो गोलैगोन। मानो होनोबा गुबुन गुबुन जाथिखौबो बिथांमोना थगायबोबाय, आदिबासिफोरखौ थगायबोबाय, सुत्रधरफोरखौ थगायबोबाय, गोबां गुबुन गुबुन बिटिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जाथिफोरखौ बिथांमोना थगायबाय आरो हारिखौ बर' हारिखौ एकदम आथिं सिङाव गादबनानै जानाय बायदि बिथांमोना खालामबोबाय। दा बेनिखायनो जों मिथिगौ बिथांमोननि बिटिआर सुक्तियाव 41थाल' 41था भिलेजाल' बिथांमोननि सुक्तिनि एग्रिमेन्ट दङ आरो बे बिटिसि बे दुलाराय बिटिसि एरियाया बिथांमोननि मुं सोलायनो खालि बिटिआरल', खालि बिसोरनि एग्रिमेन्टआव सोनाया जाहैबाय 41था गामियाल' बिथांमोननि बिटिआर एरियाया। दा हाजारखि जेखि थगाया मानो दिनै रायजो राजाया मिथिखासिगौ, फैथाथोंल' बहरा साननानै दङ। बिपिएफखौ बिथांमोना देरहाहोनो रेडि जानानै दङ। दा ओंखायनो आं बेखिनिखौल' बुंबाय, नोंथांमोना माने आंनि बुंनायखौ माने गोसोआव लादो। जोङो हारिखौ फोथांनो एबारनि माबाया इलेकसना एमपि इलेकसना हारिजों आरो हारिखौ मन'ग्रा मोनसे जाथिजोंसो जागोन। दा ओंखायनो गासै रायजो राजाया एबाराव खौसेयै थानानै बिपिएफखौ बिपिएफ दोलोखौ मदद होनानै देरहासार खालामगोन, आं बेखौ आसा खालामबाय। बयनिसिमबो फिन खुलुमनाय बावहरबाय आरो आंनि चेनेलखौ दिनैसो हगारनाय हिसाबै नोंथांमोना जाय जाय खालामाखै साबसक्राइब खालामनानै लादो, शेयार खालामदो, लाइक खालामदो। आं बेखिनिखौ खावलायहरनानै नोंथांमोननिसिम फिन खुलुमनाय बावहरबाय। गोजोन्थों।